खन्थाइ खुलुमनाय जासिहरबाय बयनिसिमबो जोनोमगिरि आफा नोंनो आंनि अनसुला बुहुमनि गेजेराव रावबो गैया नोंनिफ्राय अनसुलासिन गोसो गोरबोआव रोमै रोमै जाखांफैयो दाबोनो नोंदि आंखौ फाफ्लियाव दिखांनानै लानायखौ आरो बिखायाव बोजबनानै खुदुमनायखौ बै समा दाबो आंनि बिखायाव बेरखांफैयो रोमै रोमै आंखौ फेदेरनायाव जानांबाय नों गोबां दुखु दाहा आफा आंनि थाखैनो नों समाव नोंनि मोदोमाव सार अन्थाइ बार हुखा थिं थिं दुंनाय सायदुं दुखु दाहा सहायनानै मेगनाव मोदै लानानै आंखौ खांबोबाय नों आफा बावनो हाया आं नोंनि अननायखौ आफा नोंनो जोंनि बुहुमनि गेजेराव देरसिन बिफा नोंनि अननायखौ सुख'हायै जानानै थाबाय आं आफा नाथाय दिनै गोथार सानाव आंनि मोजोमसे अननायखौ नाजावदो आफा गोरोन्थिफोर दङब्ला निमाहा होनानै नोंनि फिसाला फिसाजो अनजालु अनजालि आं आफा खन्थाइनि दिनैनि खन्थाइ बानायनाया एसेनोसै गोजोन्थों आरो जोंनि लाइमोनफ्रा बे समाव फैनो हासिगोन जोङो बिफाफ्राबो निमाहा होनानै जोंनि गोरोन्थिफोरखौ बावगारनो हागोन आरो जों बेखौनो आसा खालामो mulai dan nanti kita saya ini komponen.
सिगांथारावनो आङो जोंनि सोरजिगिरि गोथां इसोर आफाखौ हाजासे हामबाय होनदों आरो बेयाव सफैनो हानाय इसोर बिसासि इसोरनि थैजों बायजानाय साफ्रोमबो बिदा फंबाय बिमा बिफा बिब' बिनानाव गासैखौबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ सिगाङाव जासिहरनाय जाबाय। दिनै बे फादार्स डे प्रग्रामनि सोमोन्दै फंनैसो मानि थाखाय बे प्रग्रामखौ लानाय जायो, मानो फालिनाय जायो, बे फादार्स डे प्रग्रामाव मा ओंथि दं बेखौ सुंद'यै गुसुङै बुंनो थाखाय आं बे बिबानखौ होनाय जादों। नाथाय आंहा एसेबां अभिज्ञता गैया, गियान गैया, बेनिखायनो आंनि बिबेकजों आं जा हायो फंनैसो गुसुङै बुंगोन। अन्नानै माबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला अन्नानै निमाहा खालाम, आं बेखौनो सिगाङावनो निमाहा बिनाय जाबाय। फादार्स डे होननानै बुङोब्ला जों बिसाफोरनि थाखाय मोनसे गोसोखांथावना सान, बेयो बिसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर गोसोखांनो गोनां मोनसे प्रग्राम। बिमा बिफा होनब्लाबो आङो बिमाफोरखौ गोसोखांब्लाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा होननानै सानो। मानोना गासैबो जोंनि बिसाफोरनि सायाव दायथ' लानानै खांबोनाय, बाबोनाय, जाहोबोनाय, फेदेरबोनाय गासैबो बिमा बिफा सानैनि गेजेरनि जाबोयैखाय आं बिमाखौबो गोसोखांफानाय जाबाय। अन्नानै गोरोन्थि बुजिनो नाङा, बे एखेयानो दिन थारिखखौल' आलादा आलादा खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो आङो बिमाफोरखौबो मुंख'नाय जाबाय, अन्नानै जेबो गोरोन्थि साननो नाङा। बिमाफ्रा एबा बिफाफ्रा जोंखौ गोबां दुखु दाहा लानानै खांबोबाय। जोंहा बेफोरबायदि अबस्थासिम एबा बे स्टेपसिम, बे थाखोसिम जोंहा सफैनो थाखाय जेबो बोलो गैयामोन। नाथाय बिमा बिफाया जोंखौ अननायजों माब्लाबा दुखु जानायाव, माब्ला जानायाव जोंखौ अनसि गावसिनि बिखानि अननायजों जोंखौ गोबां रोखोमनि जोंनि सायाव अबदान होबोनानै जोंखौ दिनै बेफोरबायदि अबस्थासिम जोंखौ मोनफैहोबाय होननानै नै बिसाफ्रा दिनैनि बे समाव गोसोखांनो थाखाय बे प्रग्रामखौ खुंनाय जायो। बेनिखायनो आङो जोंनि फिसाफोरखौ खावलायदों जाहाथे दिनैल' नङा, अराय सम जाहाथे बे प्रग्रामनि जुगिदि बिमा बिफाखौ मान होलाङो, इसोरखौ सिगाङाव दोननानै अराय सम गावनि बिमा बिफानि बोसोननि सिङाव थानानै इसोरखौबो गिनानै अराय सम गावनि हान्थिलांनांगौ लामायाव अराय सम इसोरखौ सिगाङाव दोननानै जाहाथे हान्थिलाङो। बिमा बिफाखौ अराय सम मान होफाबाय था। बिमा बिफाखौ मान होब्लानो इसोरखौबो मान होनाय जागोन। बिमा बिफाया बोर होब्लानो आफा इसोराबो नोंसिनि सायाव बोर होगोन। बेनिखायनो अराय सम बिमा बिफानि बोसोनफोरनि सिङाव थानो नाजादो। बिमा बिफाखौ दुखु होनो नाङा।
बेनिखायनो आङो गोबां आरो गोलाव बाथ्राफोरजों बुंनो रोङा आंनि थौले बिबेकजों बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय हामबायसै गिबिथारावनो जोंनि गोजौसिन सायाव थानाय आफाइसोरखौ हाजासे हामबायना हामबायनानै बुंग्रोयो मानोना बे गिदिरथार अननायजों जोङो थांनाय बोसोरनि जे फादार्स डे प्रग्राम बिफाफोरखौ मान बावनाय बे प्रग्रामनिफ्राय लानानै जोङो दिनैनि बे बिफाफोरखौ मान बावनाय दिनसिमहालागै जों इसोरा मोजाङै दैदेन लांनायनि थाखाय आङो आफाइसोरखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों आरो दिनैनि प्रग्रामाव जाय बिथांमोना बाहागो लाफैनो हाबाय साफ्रोम बिफाफोरखौ आरो बिमाफोरखौ फिसाफोरखौ आं साफ्रोमखौबो हाजासे हामबाय आरो हामबाय होननानै बुंग्रोयो दिनै जोङो बे फादार्स डे प्रग्रामखौ फालिबोनाया बांद्रायबो गोबाव जायाखै जों उन्दैफ्राव बेफोरबायदि समफोरखौ जों मोनबोआखै आरो रोंबोआखै जोङो रोंबोदोंमोन होनोब्लाबो जोङो बेफोरबायदि बाइबेलाव बे मा होनो बेखौ दस आयगा ना मा होनो बेयाव जों मिथिनो मोनबोदों आरो बाइबेलावबो जों खोनाबोनो मोनदों उन्दैनिफ्रायनो जे बिमा बिफाखौ मान होनांगौ आरो बिमा बिफाखौ मान होनायानो गियाननि गुदि होननानै जों मिथिबोनो मोनदोंमोन नाथाय अब्लाबो जोङो हय बाइबेलाव खोनाबोबाय हय जोङो मानि थानांगौ दस आयगायाव जोङो मिथिबोबाय अब्लाबो जोङो नै बेफोरबायदि मोजां मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ जोङो मोगथाङाव जोङो नुनो हायाखैमोन नाथाय जोङो खोब बाहायनो गोनां जोंनि जिबनाव इसोरा सासे आइजोनि एबा सासे सिख्लानि जिबनाव फोरोंनायखौ लाबोनानै दिनै जोंखौ बेबायदिनो साफ्रोम बिफाफोरखौ साफ्रोम बिमाफोरखौ जोङो मोगथाङावनो मान होनाया जोंनि थाखाय गोरोन्थि जानाय नङा नङाब्ला बे बिफाफोरखौ मान होनाया जोंनि थाखाय बेसे गोनांथि होननानै बै सासे सिख्लाया जोंनो फोरोंनानै गालांबाय नंगौ लोगोफोर जोंनो बोसोन बिजाबनि 10 अध्यायावहाय एकनाव जोङो फोरोंनानै गालांबाय सल'मना बेबायदि मोजां गियानखौ फोरोंदों जे गियाननि बिसाया बिफाखौ मान होयो होननानै बुंदों एबा रंजाहोयो होननानै बुंदों आरो अगियाननि बिसाफ्रा बिमाखौ दाहासो लाबोयो होननानै जोङो बेयाव मिथिनो मोनो नंगौ बिसाफोर जों साफ्रोमबो बिसाफोर दिनै जोङो गाव गावनि बिमा बिफाखौ माबायदि मान होनांगौ जोङो बेखौ माजों मिथिनो मोनो माजों सिनायो आरो माजों बुजियो जाय बिसाफ्रा बिफाफोरखौ आथिङाव दैनानै बेबायदि खुलुमगोन मान होगोन अब्लासो जोङो जोंनि बिफाफोरनि दुखुखौ सिनायगोन जोङो बिफाफोरनि जे ओंथिखौ जोङो बुजिगोन जे बिफाया मा ओरैनो साज्रां आफा आइ होननानै गाबज्रिनानै जोङो बेफोरनि ओंथिखौ बुजिनो हानाय नङा बिसाफोर बेनिखायनो जेरै नोंसोरो मोजां बोसोनखौ मोनबाय बे बोसोनखौ लानानै बिमा बिफाखौ मान होनायाव नोंसोरो उन दाजासै बिफाफोरनि दुखुखौ सिनायनो हानाय बे गोहोखौ लानानै नोंसोरो उन दाजासै नोंसोर आवगायलांदो बै आइजोआ जेरैबायदि बिसोरो बेबो गोथां समाव लोगो मोनोमोनब्ला बियो बिथाङा सानदों जे आंनि बिफायाबो बेबायदि आं मोगथाङाव मोनोमोनब्ला आंबो मान होगौमोन गुबुननि बिफा बिसा थाबायनायखौ नुनानै गुबुननि बिमा बिसा थाबायनायखौ नुनानै बिथाङा गोबां बेबायदि सेन्टिमेन्ट जादों बेनिखायनो नोंसोरो दा मोगथाङावनो बिफाफोरखौ मोननो हाबाय रंजा खुसि गाव गावनि बिफाफोरखौ नोंसोरो मान होदो बिमाफोरखौ मान होदो आरो गोसो गोथारै नाजावनानै न'खरफ्राव बिफाफोरनि बुंनाय बोसोनफोरखौ नोंसोरो मानिनानै लादो आरो जों बिमाफ्राबो एबा बिफाफ्राबो बाइबेलाव जोङो नुखानाय बायदि नोंसोरो नोंसोरनि फिसाफोरखौ दा बोराबहो बोराबहोआ जों बिमा बिफाफ्रा मायाव बोराबहोयो माब्लाबानि समाव माबा मोनसे जों बिमा बिफाफ्राबो गोरोन्थिफोर जायो बेनिखायनो जोङो बेफोरखौ जोङो गोरोन्थि मावफ्लाङा लाबा आरो बेफोरबायदि जोङो फिसाफोरखौ बोरा उथुर होनानै फिसाफोरखौ बोराबहोआ लाबा जोङो हानाय माने गुरै जानानै जोङो जोंनि फिसाफोरखौ फोरोंलांदोनि आरो जोङो जोंनि फिसाफोरखौ रंजानाय गोसोजों जिउ खांलांनो हानाय जोङो दैदेनलांनि हामबायसै आङो गोलाव गोथौ बाथ्राजों मा बुंनो बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो बुंनानै दोननाय जाबाय बे समाव आफाजिखौ हामबाय बे गाहाम समखौ जों मोननायनि थाखाय आरो नुजाफैनानै साफ्रोमखौबो हामबाय होनदों
बुंग्राफ्रा गोबां बाथ्रा बुंलांखाबाय आं गुसुंबो बुंसिगोन। बोसोन बिजाबनि 23 आलादनि 20 सिरियाव लिरनाय दङ, बिफानि बुंनायफोरखौ खोनासंदो, बेयो नङाब्ला नों बुजियामोन। जेब्ला नोमाया बुरैयो अब्ला नों बिखौ अन। फरायनायनि सायाव जों बयबो बुजिखाबाय, जों बिफा नङाब्ला जों बे संसाराव बुजियामोन। दा बेनिखायनो जों बिफानि बुंनायफोरखौ जों खोनासंनांगौ। दानि जुगाव ओरैबायदि जाबाय जे धोन सम्पति होनो हाग्रा बिफाखौल' बिफा होननानै गनायनानै लाग्रा आरो बेबायदिनो नांगौखौ सुफुंनो हाग्रा बिफाखौल' बिफा होननानै गनायनानै लाग्रा जोंनि संसाराव दंसै। दा बेनिखायनो जोंनि बिफाया जोंखौ जोनोम होदों, धोन सम्पति होनो हाब्लाबो हायाब्लाबो बिफाया जोंनि बिफा। आरो गोबां समाव जों बिमा बिफाखौ बेबायदि बोसोन लायैफोरजोंबो जोङो दुखु होयो। दा बेनिखायनो जों बयबो बोसोन लानांगौ, जोंनि बिफानि बोसोनखौ जों लानांगौ, बुंनायखौ खोनासंनांगौ। आरो गाहायाव लिरदों जे बिमाया बुरैब्ला जों बेखौ अननांगौ होननानैहाय। दा बेनिखायनो जों जोंनि बिफानि बोसोनखौ खोनासंनांगौ आरो खोथा मानिनांगौ। आरो जोंनि नांगौमानिफोरखौ सुफुंजोबनो हायाब्लाबो जों जोंनि बिफाफोरखौ सनमान होनांगौ। आं बेखौनो बुंबाय, गोजोनथोंसै।